नानि राजाया अबाव थांदोंलै? गामियाव थांदो आब' लोगोफोरजों गेलेनो। गेलेनो थांलायबाय? दा आरो दोखो दोखो मेंग्लिना फैगोन गांना उखैना फैगोन। ओंखामखौनो मोनस्लाबनो होनाय नङा, एकदम जास्लाबियावनो थाम थाम बिबाय थागोन गथ'आ। थां नानि माइरंखौ सुहैनाय, आङो संगोन दे ओंखामखौ। आब' माइरंआ खिन्थु बारा गैला, एसेल'था दङ। बेसेबांथो दङ होनबालाय? मिथिया, खथासे जागोन ना जायाबा। आङो आब'नो खिन्थानोनो बावगारबाय थादोंमोन। थांनाय नायहैनाय बेसेबां दङ? नायहैनि र'। आयु माथो माइरंआनो इसेल'था दङ। आयु सोर सासेनो थोनो बिलाय? दा मा जानांगौ देनाय? जों दा माखौ जानांगौ? अबाव मोनगोन दा माइरंखौलाय? जोंनि आखायावथ' फैसाबो गैया। आब' ओजों फैनाय, माथो माइरंआनो गैथारा, इसेल'। मा जाखो माइरं सुनो होनाया? नाय माइरंआनो गैया, इसेल'थार। सोर सासेनो थोनो बेखिनि माइरंआलाय? दा मा जागोन देनाय? मा जाना थानांगौ जाखो जोंलाय दिनै? मा जागोन दा? आंनि आखायावथ' फैसा थाइसेबो गैया। दाथ' फाननो लागाबो जेबो गैया जोंहा। दा मा जागोन? अबाव मोनगोन दा माइरंखौ? आब' फुख्रि फारनि हेलांसि मैगङा रोदोमबाय खोना, थुनाय जोंनिया नायहैनि। जुदि रोदोमदोबा बेखौनो जोङो फानहैनो हागोन माथो। नायनि बेखौनो जोङो फानहैनो हागोन। रोदोमबाय खोना दे, बा बहुत दिन जाबायमोन हेलांसि खायैया। होमबालाय आब' बेखौनो खाहैनोसै, दायो बेलासे फानहैनो हागोन। फै। आयु माथो आमदानि रोदोमना दङ हेलांसि मैगङालाय। आब' माथो आमदानि फाननो लांनो हाखागोन। मना गिदिरजों मनासे लांखागोन। मनासेयाव खै मुथासो जागोन आब'? मनासेयाव 15 मुथा नङाबा 20 मुथासो जागोन। खिरखाखौ लायनोसै होमबा मा खारै गोबाव जागोन दा? बा जों सानैबो बुरजाथार खाबाय दे। आब' इखिनि मैगङा खै मुथासो जागोन? 20 मुथासो जागोन खोना। मुथासेयाव बेसेबां मोनो आब'? थाइबाबो मोनो, 10 रांबो मोनो। बा 10 रां कुरि मोनबाथ' 200 रां जाखागोन माथो। थाइबायै मोनबाबो जागोन दे। होमब्लाबो जोङो 100 रां मोनखागोन। आब'? थांसै मुथा खाहैनोसै। होमबालाय। मेंसिगारबाय, दिनै गेलेथ'ला दे लोगोफोर। दिनै गेलेला दे, मेंसिगारबाय आंखौ। आरो उखैनायबो मोनसोबाय आंखौ। आंखौबो उखैनाय मोनसोबाय। गेबगां आबा, फैदो फै, ओंखाम जानो, ओंखाम खुरबाय। नै जोंहा ओंखाम जानो लिंबायानो। दे होमबालाय थांदो ओंखाम जानो, गाबोन गेलेसिगोन दे, आंबो ओंखाम जानो थांसै, आंखौबो उखैनाय मोनसोबाय। जोंहाबो मोनबाय खोना दाहालागि। दे होमबा, गाबोन गेलेगोन दे, गाबोन गेलेसिगोन। आब' आंबो नोंजों थांगौमोन ना। नाङा दे नोङो, थाङाबाबो जागोन, न'आव था नोङो आगैजों। बारिफोराव आरो मोसौ बोरमा हाबगोन ना, आगैया आरो हारसिं होसोनो हानाय नङाना गथ' मानसि। बै बानलु बिफांफोरखौ आरो जाजुबना थांगोन अबावबा। दे होनबा आब' थां, मा खारै फै दे। मैगङा जुदि थाब बिक्रि थाङो होमबानिया थाब मोनफैगोन दे आङो। दाबा मैगङा मा टाइमाव बिक्रि जाजोबगोन, थाबैनो मोनफैयाबो जानो हागौ दे आङो। आरो नोंसोरो सानैबो बोरमाखौ नायहै दे, बावगारनाङा। दैबो लां आरो दोस्लाय दे बोरमाखौ। आब' आंनो आखाइ मुरि लाबो दे, बै गेदेर गेदेर लद्रा लद्रा दुलुर दुलुर आखाइ मुरिया, गोदै गोदैया। बेखौ लाबो दे आब'। बेखौ लाबो दे आब'। दे जागोन दे, लाबोगोन दे आङो। गासैखौबो लाबोजोबगोन आङो, माइरंबो लाबोगोन, थावबो लाबोगोन, आरो आलुबो लाबोगोन, आखाइ मुरिबो लाबोगोन, गासैखौबो। दे होनबा आङो थांसै, नोंसोरो मोजाङै था दे। थाबैनो फैनो नाजागोन दे आङो, नोंसोरो सानबाय थानाङा आरो। दे जागोन दे होनबा, थांदो माखारै। आब' आखाइ मुरिया लाबोनो बावगारनाङा दे खिन्थु। दे जागोन दे, लाबोगोन दे। दे थांसै आङो, नोंसोरो मोजाङै था दे खिन्थु। आरो बोरमाया दोस्लायहैनो बावगारनाङा आरो दै लांनो। दे बावगारा दे। दे होनबा थांसै आङो। माथो मैगंखौनो रावबो सोंनो फैला, आधा घन्टा जालायलांबाय, माथो रावबो लांला मुथासेबो। गासैबो बिक्रि थाङाबाबो आधा थांबाबो जागौमोन।
फैनाय जोंनिया अम्बिका हेलांसि मैगंखौ नायनि फैनाय है बारुरुनो आयु साफा साफाथार माथो हेलांसिया ओं आगै गोथावथारबो जानायाव लां मुथासेयाव बेसाङै होदो आब' 10 राङै फानदो आगै मुथासेयाव फै दुन बिफोर गोखा मैगंखौनो मुथासेयाव 10 थाखा मानि होना लांगोन नामा बै लेस्रा आलुफोरखौनो बायहैनोसै बिफोर मैगंखौनो बाय नामा सोरबा गोखा गोखा फट गैया बारुरुनो नोङो मोजां मोनाबाबो आं मोनोना आइबासो खद गैयि फट गैयि मैगंखौनो मा नोङो 10 थाखा मानि होनानै बायसिगोन नामा आं कि रखमनो फाग्लि लांनो बालाय लां आगै थाइबायावनो हरगोन दे अम्बि लानोसै आङो थाइबायावनो हरगोननो नाङा लानाङा थाइसे थाइनैयाव हरबा बेलेग बाथ्रामोन बिफोर मैगंखौ दसन थाइसे थाइनैयावनो मोनो नोंलाय मा 10 थाखा थाइबायाव फाननो फैदो अबेनि नोंलाय जोंफोरखौ मानो उथिनो फैदों नामा नोङो हा थु गायदे थु बै लेस्राफोरखौ लायनोसै लेस्रा आलुफोरखौनो थु मा जागोन दा मा आंनि मैगंखौ रावबो बायमारला नामा ভণ্টি এই শাকটো কিমানত দি আছা বাইদেউ এনেতো 10 টাকা কৰিছিলো কিন্তু নি 5 টাকাত নিয়া কি কোৱা ভণ্টি এক মুঠাতে 5 টকা নেকি বাইদেউ এইবিলাক শাক আঞ্জা 2 টকা 1 টকাতে পাইতো দে ভণ্টি ময়ো বেছি কৈ নাথাকো 2 মুঠা দিয়া আৰু 5 টকাত বাইদেউ এইটো আঞ্জা 10 টাকাত বেছি আছে বেলেগে মই 2 টাকাত কেনেকে দিবা পাৰো হৈছি যা নোৱাৰা যদি নাই আৰু নেনো মই তোমাৰ আঞ্জা मा जागोन दा आंनि मैगंखौ रावबो लांला लांबाबो थाइसे थाइनैयावनो बियो मालायफोरनिखौ मालाय 10 टाकायाव लांगासिनो आंनिखौ थाइसे थाइनैयावनो बियो दा मा जागोन दे नै मुथासेबो थाङाखै दा मा खालामगोन आङो माइरंखौ बबे मोनगोन आङो आगैमोना आंखौ खम सानगासिनो माइरं लांगोन होननानै मेथाइ लांगोन होननानै आंखौ लांगोन होननानै केमानबा नेगासिनो दङ आं दा मा खालायगोन अबा मोनगोन आङो माइरं एफा गोबाव जाबाय दाहालागै रावबो लांला माथो आब'आ दाबो मोनफैला ओं आब'आ थाब मोनफैबा हामगौमोन ओंखाम उखैसोबायमोन आंखौ ओंखामखौलाय आंबो उखैदोंमोन उखैनायालाय मानोबा दाहालागै फैयाखै आंनिबा मैगंखौ फानजोबनो हायाखै खोना आब' फिसा माबा माइरंआ एसेबो गैमारला होनबा दङ दंनायालाय खिन्थु एसेल'थार दंथारो खथासेबो जानाय नङा दा जुदि सङो सोर सासेनो थोनो देनाय आंलाय आब'आ माइरं लाबोबा जमानो संखागोन सानदोंमोन दा माथो आब'आनो दाहालागै मोनफैला आब' फिसा नङाब्ला एसेखौनो सङै थां माबा उखैनाय मोनसोबाय आंखौ दनाय नङाब्ला दसे नेथ'नि नाङा सङै थां एसेबाबो सङै थां आं जागोन उखैनाय मोनसोबाय आंखौ थानो हाला मोनसोबाय थु होमबालाय संना होनोसै गैया मुथासेबो फाननो हायासै आङो 3 घन्टा मानि थाबोबाय नाथाय रावबो लाङासै आंनि मैगंखौ थाइनैयाव बियो थाइसेयाव बियो थाइनैयाव होबाबो जागौमोन खोना दे थेवब्लाबो आङो 20 थाखासो मोनगौमोन दा गैया थाइसेबो गैया आं दा न'आव थांनानै मा बुंहैगोन आगैमोनखौ खमबा आंखौ नेबाय थादों माइरं लाबोगोन मिथाइ लाबोगोन होननानै साला आं मानो थाइनैयाव होदि मैगंखौ होनबाबो आङो 20 टाका मोनमारगौमोन माइरं सेरसे मोनबोगौमोन आङो थै मानो होबोदि आङो दा न'आव थांनानै मा जाहैगोन आरो आगैमोना अना खानानै खम उखैदो फुंनिफ्रायनो जेबो मोनजायाखैबो साला आं मानो थाइनैयाव होबोदि मैगंखौ गैलालै नोंखौनो मिनिदों जोंफोरा आंगिलाय लानानै अबाव थांनायमोन नोंलाय आङो हेलांसि मैगं फाननो लांदोंमोन
मानसि जानानै एफा मना गिदिर लालायना मैगं फाननो थाङो होनबा सोर फाग्ला खोन्थानाय नोङो सिख्ला मानसियानो लाजिमारा होनबा मैगं फाननो थांनो लाफाथि मैगं फाननो थांनायखौनो एसेबां मिनिनांगौ नामा आंनि जायगायाव नों जानाय मोनबासो मोनथिगौमोन नोङो इस नायाखै मानो लोदोमि मिनिबाबो दाय नाङोलै बेसेबांथ' मोनखो होनबा मैगं फाननानै फैसा गैया थाइसेबो मोनासै रावबो बायासैयानो थाइसे थाइनैयावनो बियो बेनिखायनो आङो होआसै गैलालै थाइसेबो मोनाखैनो जाद जादसो नोंसोर लाखिनो नामा आं थाइबायावनो होगोन दे नाङा नांसाबबायाहाय बेफोर मैगंखौनो गोखानो सोरबा जागोन दे बै मोनजारोङिफोरासो जायो बेफोरखौ आब' लोखि नोंनो नांगोना नाङा जोंहा बेफोर मैगंखौ जाखाया खामानि गैया नोंनि मैगंखौ रावबो लाखिलालै बियो थां न'फोरावनो जाहै थां जेसे जायो एवना जायो ना रुना जायो ना खारैदोसो जायो थां फै लोदोमि गोबाव जाबाय जोंनिया